Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। भिडिअ होथारिया गोबावथार जाबायमोन। नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनैसो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जादों जों मसलपुराव हाथायाव थांनो नागिरदों। स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। जों दा थांनो रेडि जाबायानो। स्कुटिजों थांगोन लोगोफोर। थांगासिनो दङ मसलपुराव लोगोफोर। दिनैसो हाबा जानायनिफ्राय हाथायखौ जेबो जायाखैमोन। थांगासिनो। फाइनालि लोगोफोर नै मसलपुर हाथाय सफैबायानो जोङो। नायदो लोगोफोर हाथायखौ।